नारजिबुदां माखौ नायबाय थाखो मानो दाबो खोन्थायाखै आंनो सोर अखासि बियो आं गावनो मिथियाबा बोरै खोन्थानांगौ जाखोब्रा आंबो बेखौनो सानगासिनो दं सोर अखासि बेबा आरो मोनसे खोथा अखासि नामखौनो दिनैसो फार्स्ट टाइम खोनादोंलै आं बिदि होनबानो जाथारगोन आरो ना दिनै पाहले ओंख्रियाव ना संख्रि गोबाब बानलु गोसा सिनि लगायजोबनानै संगोन आं ओमफ्राय बे ओंख्रिखौ नों जाजोबनांगोन जेब्लासिम नोंनि अखासिखौ खोन्थाया आं मोनथिमारालै बेबा सोर अखासि आरो आंनि फाइलाव सोरनि गोजाम लाइजाम थाफैखो आं गावनो मिथिया मोनथिनाय मोनब्ला नोंनो खोन्थागौमोन आं हापां आयौ मालाबा नोङो गाव हारसिं गोसो जानानै खोन्थानायखाय जेब्लाबो आंसो मिथिगोन होननानै नोंनाव सोङो मिथिबाय हा ओइ खेबसेनि दुदालिखौ बावगाराखैहाय आङो मिथिबाय आरो बै थमब्रैया नोंनि एक्स गार्लफ्रेन्डआ बेफोरखौ बावबाय हा गुबुना बावदों जानो हागौ नों बावदों जानो हागौ नाथाय आं बावाखै थोद मा गोसोखांबाय थायोब्रा नोंबो आं गावनि मावनाय गोरोन्थिफोरखौ सिमान जाखाबायना दा बे अखासिखौसो आं मिथियाबा बोरै सिमान जानांगौ जाखोब्रा बेबा सोर अखासि आइ ओंखाम उखैबायमोनलाय उखैबानो मोनजायो नामा थांलाय नोंफानि मबाइलखौ लायलाय आफा आइनो मबाइल नांगौनो मबाइलखौ न' सिङावसो दोनदों आं बे जोंनि रुमावनो थागोन बानलु मोदांलाय थांलाय सोर अखासि नागिरनो आं बिनि मबाइलावनो मोनगोन जागोन दे गला नों नारजिबुदां नों गाव खोन्थाना लायाबा ना उनाव आं मोनथिनांगौबा साजाया गिदिरसिन जागोन बेनिखायनो दाबो सम दं सोर अखासि बियो सोरजों नोङो जों हाबा जाखांनायनि उनावबो नों रायलायबाय थायोमोन हा सोर अखासिनि महरा आंनि फिसाला बानलु बेदांजों एखे जाखो दाथ' आं बानलु बेदां फिसाखौ नुबानो नोंनि अखासिखौसो गोसोखांगोन थोद आं मोनथिया होनबायलै आइ नै गांसे लाइजाम मोनबावलायबाय आयौ लाइजाम मोनबावलायबाय औ बेनि लाइजाम ओंखारबाय थादोंलै एम्फौफोर बायदिलाय लाइजामखौ उनाव फरायनो हागोन देलाय बे मबाइलाव अखासिनि नाम्बार दंना गैया नागिरलाय लागाव दानाबा गोरोन्थिखौनो बुजिलायसिगोनलै बियो आदै मादैयावलाय देनजार रागा जोंबायलै उपाय गैया आच्छा पासवर्डआ मालाय मबाइलनि पासवर्डखौबो सोलायबाय आरो मबाइलनि पासवर्डआथ' 1 2 3 4 5 मोन ना आच्छा 1 2 3 4 5 हैद जायाखै माथो पासवर्डखौबो सोलायलायबाय आरो ना नों नारजिबुदां हैद मोनसेल' पासवर्डखौ मानो होबाय थानो होननानै बरिं मोननानै सोलायदोंमोनब्रा आङो नों खोन्थागोन ना नारजिबुदां मा पासवर्डआ नाम्बार नङालै आयै पेटार्नसो मैदेर बायदि आखिना होबानो लक जागोन दे मैदेर बायदि आं मैदेरखौनो आखिनो रोङा आं दाउदैखौनो आखिनो रोङाबा मैदेर आखिनो रोंगोन नालाय मा रोंनो नोंलाय जानोल'सो रोंगौ आखि मैदेरा माबा आं रोङालै आं मैदेर आखिफेराखै एमाव राजा नों रोंगोन ना औ आं रोंगोन आं ट्राइ खालामनि एमाव राजा बिनि पासवर्डखौ आखिनानै जेब्ला आनलक जागोन ना डायल लिस्टआव थांनानै कन्टेक्ट लिस्टआव थांनानै अखासिखौ नायगिरथार जागोन दे जानायाथ' जाबायमोनलै नाथाय सुन्दाया जायासै ना मैदेरनि सुन्दाया माबायदिमोनथाय बावगारलांबायलै आं दसेनो आयौ मैदेरनि सुन्दायखौबो बावगारबाय आरो ना मैदेर नुफेरदोंना नुफेराखै नोंलाय मोगथाङाव नुफेराखै आं मोगथाङाव नुफेरै बुस्थुफोरखौ एसे बावगारो आङो जिबौखौलाय गोसोखांबा गियोलै उन्दैयाव मेरायलायना थांदोंमोन जिबौआ ओंखायनो जिबौखौ मोजाङै सिनायो आं होमबालाय बे जिबौ बायदिनो आरो ना मैदेरनि सुन्दायाबो दे बेखौनो साननानै आखिलाय आच्छा दे खर'खौ आखिबाय गन्थंखौ आखिबाय आथिंखौ आखिबाय सुन्दाय लानजाय जाबाय गेवबाय मादै गेवबाय देन्जार पेटार्न दोनखादोंलै आदैया मैदेर बायदिखा दे एबार अखासिखौ नागिरदो अखासि मोनबाय आदै आंखौ रागा जोंनाङा दे आं मादैनि थिननायखौसो लानांगौ जादों देलाय अखासिनाव डायल खालामलाय ओमफ्राय मानसिया खाथियाव फै अखासि नामनि मानसि दं मारैसो होमबा आफा औ दङ होमबालाय मानोथो गैया होननानै बुंनायमोन दे नोङो नोंसा नोमाया रागा जोंगोनखाय गैया होननानै बुंदोंमोन आं नोंबो जे आरो आफा हागौ दे आरो दे फनखौ थुलाय हेलौ बोरो अखासिया दे बुं बोरो नोंनि हिन्जावा नोंनि अखासिया बोरो आरो नों मिथिगौ ना नोंनि हिन्जाव अखासिया आंनि फिसाय नारजिबुदांजों रायलायखुमाबाय थायो लाइजाम हरखुमालायबाय थायो नों गावनि हिन्जावखौ ताल लादोंना लायाखै हाबां जाबायलै जाबाय सिरि था नों नारजिबुदां औ नारजिबुदां मा नों नारजिबुदांखौ सिनायो दा औ सिनायो ट्रेनाव लोगो मोनलायदोंमोन जों दाखालि दे बेफोरखौ बाद हो नोंनि हिन्जाव अखासिया आंनि हौवाजों लाइन मारिबाय थायो बेखौ नों नोजोर होदोंना होआखै ओमफ्राय अखासियाबो अखासिनो हो फना अखासियाथ' आंनो मा अखासिया नों हिन्जाव ना हौवा माथो नोंनि गाराङा हौवानि बायदिथार आं हिन्जावबो नङा हौवाबो नङा आं हिजरासो जागोन दे अके बाय आं बुंबायानो ना नों जाय अखासिखौ सानदों बेबायदि अखासि आं रावखौबो सिनाया नारजिबुदां नों मा होनदोंमोन दानि अखासि मुंनि नामखौनो खोनाफेराखै दिनैसिमबो ओमफ्राय बे हिजरा अखासिया अबेनिफ्राय ओंखारलायखो
माबालै आं दाखालि गुवाहाटीनिफ्राय क'क्राझार फारसे मोनसे खामानियाव थांदोंमोन। बेवहाय आङो सानैसो हिजरा लोगो मोनदोंमोन। फैसा ब्रा ब्रा बिबाय थादोंमोन आंनाव खुस्रा फैसायानो गैयामोन। ब्रा ब्रा फैसा बिनायखौ बोरैबा मोनथारनानै आङो होनायसै आरोना गुगोल पे खालामना। आच्छा, गुगोल पे खालामनानै नाम्बारखौ बोरै मोनलायखो? गुगोल पेआवथ' फुरा नाम्बार मोनजोबा। जेब्ला आं क'क्राझारनिफ्राय गुवाहाटी फारसे फैफिनो अब्ला बे हिजराखौनो लोगो मोनफिनो आं। बेवहायनो रायलायलायनाय जाबाय, नाम्बार लालायलायनाय जाबाय। आयौ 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 मानि बायदि आं नोंखौ जायनोनो मेनोनो नाम्बार होलायथारो आयै। माथो खालामबावनो, बिबाय नालाय होबाय। बिदि होननानै बयनोबो होगोन नामा नों नाम्बारखौ? बर' मानसिखायसो होनाय जादों, मानसियाबो एसे नायनो मोजांखाय। नुबाय फिसाफोर, नुबाय नोम्फानि गियानखौ नुबाय माबायदि नायनो मोजांखाय नाम्बार होदोंमोननो, नुबायना? नङालै, बर' मानसिखाय माने एसे सिदा सादा नुनायखाय नाम्बार होबायब्रा, बिबाय थानायखाय। ओरैनो जानला मानला मानसिनि नाम्बार होआना आंबो। बाथो बिनि खोथाखौ। देलाय बालमेदां नोम्फानि लाइजामखौ फरायलाय। आरो लाइजाम जालायबायना। दां लासिथिं बिफानि लाइजामफोरखौ फरायालाय। एमाव राजा नोंनो फरायलाय। आच्छा थारमाने लारा स्पिकार लानानै माइक लानानै फराय। दावगालि थांलाय माइक आरो स्पिकार लायनानै फैलाय। रायलायनि होमबा। मा खालामबाय थानो नागिरखोब्रा? रोंलालै आं बिसोरखौ मा जाबाय थाखो। नै स्पिकारा साउन्ड सिस्टेमखौ बै लामाथिं खालामनानै होबानो जाबाय। जागोन दे नै एमाव राजा। नै आं दसे गैयाबानो दावराव दावसियानो जोबा माथो। आयै नोंबो फैबाय, मोजाङानो जाबाय। नुबायना नारजि बुदांनि आखला माबायदि? लाइजाम मोनसे मोनबावलायबाय। बेफोरबायदिसो सोलिगासिनो दङ होमबा? एमाव राजा दे बयबो मिथिनायनि गोसा फराय। मानो इसिबां दावराव दावसि खालामनो नागिरदोंब्रा हाबां? बे लाइजामा आंनि नङा होनबा मिन्थिया नामाब्रा? देलाय नों फिसाफोरनि समायखिरा जालाय। बे लाइजामा नोंनि नङा होननानै दे आंनि फिसाफोरनि समायखिरा ला। लायालै लाया माथो। मानो जोंनि समायखिरा लानांगौ? लानो मोना जोंनि समायखिरा। बोरैबा लाइजामा आफानि जानानै आफाया समायखिरा लानांगौ जाबा जोंहासो थैलाबायगोन। नारजि बुदां खोनाबाय, फिसाफोरासो थैगोन, बेनिखायनो फिसाफोरनि नंखाय समाय लानाङा। खोन्था बे लाइजामा नोंनि नंमारगोना नंमारा? दाबो सम दं। नङाबालाय आं बोरै आंनि लाइजाम होननानै बुंनानै लानोब्रा? आंनि नङालै। एमाव राजा दे माखौ नायबाय थाखो? फरायदो। आच्छा होमबालाय फरायनोसै आं। आयौ बाला मा दावराव जासोदोंहाय नारजि बुदांमोननि न'आवलाय? आंनि अनजालु बुदां, नोंनि फिननायखौ मोनबाय आं मैयासो। मोननाय लोगो लोगो आं जोबोद गोजोनदों। आयौ बाला नाटक सोलिदों नामा बाल? मानिबासो रिहार्सेल खालामदों नामासै? र' खोनासंहैनि बाल्ला मा जादों नायहैनि। नोंनि लाइजामखौ मोननानै दसे सम हांआनो गोमानानै थाथ'लायदों आंना। जेब्ला आं नोंनि लाइजामनि फिननायखौ मोनो अब्ला खुसिजोंनो हां गोमायो आंनि सना बुदां। लोगोसे आङो दुखुबो मोनदों। नोंनि लाइजामाव फोरमायनाय बायदिब्ला नोंनि हिन्जाव रायखसिया नोंखौ इनाय अनागारि खालामो होनना। बा आंनि नामा रायखसिलाय? आं गावनो मिथिया माथो आंनि नामा माला रायखसि जाखो। आंनि आइमोनाबो खोन्थायाखै माथो आंनि नामखौ रायखसि होनना। बिसोरासो हौवा हिन्जाव आंनि नामखौ रायखसि दोनखुमालायदों। बा आयौ बाला मानि नाटक जादों बा? थियाटारसो गोदान बानायनो नागिरदों ना मादों? औहाय थियाटारानो, नोंबो जिरायनानै नायबानो जाबाय। आखि दे फरायफिनदो। मिथिगौ ना बुदां, मैया हराव आंनि फिसाया गेसाव खिफिनानै होदों आरो बिनि गेसाव खिफिनायखौ खोनानानै आं नोंनि खिफिनायखौ गोसोखांदों। मानो होनोब्ला नों बुदांनि खिफिनाया जोबोद गोदैथारमोन। पिउ होनलायलायोमोन। मालाय खिफिलायनायखौबो बाख्नायलायो आरोना नारजि बुदां। आं मिन्थियालै, आं बेफोरबायदि फिउ होनना खिफिफेराखै दिनैसिमबो। नोंनाथ' हिन्जाव अखासेया मालाय बाख्नायदों नोंखौ। आयौ माला दासो बुजिबाय आं। लाइजाम नामाबा लाइजाम? लाइजाम मालाय गावनि गोसो थोनायनि। आयौ माला दे फराय। नुबाय, अडियेन्सआ जाहांबायानो। फाल्थु खालामबाय थानांलालै नोंसोर। दे एमाव राजा फरायबावदो। बुदां सना, गोसोआ मानिया नागिरो नोंखौनो बबेबा खनायाव। आरो नोंजों आंजों लोगो मोननाय बै मोनाबिलि समाव जेब्ला अखाफोरा गावदांदां नुजाफैदोंमोन अब्ला नों आंनि मुंखौ अखासि दोनदोंमोन। आयौ अखासि नामखौ नारजि बुदाङासो दोनबावदों मालाय। आं दोनाखैलै, आंलाय मानो नाम दोननांगौ जाखो? आंखौबा रायखसि, बेखौबा अखासि आरोना। दे फराय। दाबो गोसोआव दङ जों सानैया गोथैसालियाव लोगो हमहैलायनायखौ। जेब्ला गोथैसालियाव नोंजों आंजों लोगो हमलायदोंमोन अब्ला गामिनि मानसिफ्रा जोंखौ रावबो नुसनाखैमोन। अदेबानि जोंखौ मोदाय होननानैसो गिनानै खारदोंमोन। नुबाय माब्रै मिनिदों बियो? मिनियाबा माथो होनबावनोब्रा, बेफोर सोदोबा आंनि नङा। सोदोबा सोरनि जाया मानो लाइजामा जोबोद इन्टारेस्टार। फरायबावलाय। बेफोरखौ आं दासिमबो गोसोखांबाय थायो बुदां।
दिनै नोङो रायखसि हिनजावनि मायाजेयाव गाब्रनांबाय आंबो रायखसि हिनजावनि थाखायनो गुबुन हौवाजों हाबा जानांबाय नोंनि जिउआव बै रायखसि हिनजावा फैयामोनब्ला जों सानैबो बेसेबां रुजु रुमु रायजो जागौमोन आरो जों सानैनि मोजां मोनलायनाया अराय जारिमिनाव सनानि हांखोजों रोखा रोखा लिरनाय थागौमोन गासैबो बै रायखसि हिनजावानो खालामबाय दा बै रायखसि हिनजावा जों सानैनि मोजां मोनलायनायखौ बोखानानै गाव माबोरै थानो हादों आं बेखौनो सानै सानै रागाजोंनो मालाबा थोरसिफोरखौ सेफायफ्लाङो आरो नोंनि फिसालाया जोबोद साइज जाथारबाय होननानैबो आं खोनानो मोन्दों हायोबा नोंनि फिसालाखौ फटक साफायनानै आंनो खोन्थाहरलाय आंनि महरजों एखेखाय आं नायनो लुगैबाय थायो आरो सम मोनोबा लाइजामनि फिननायखौ थाबैनो हर आरो माब्ला गोथैसालियाव लोगो हमलायफिनगोन बेखौ आंनो लाइजामनि गेजेरजों फोरमायहरफिन आं जोबोद हांखुर जाथारबाय नोंखौ लोगो हमनो नोंजों साम' सोबलायनो अन्नानै नोङो बे बाराव हाइजेंखौ एसे खम जानानै फै बै खेबसे साम' सोबलायबा हाइजेंआ जोबोद मोनामदोंमोन बे बाराव हाइजेंखौ एसे खम जानानै फैबा आं जोबोद मोजां मोनगोन नुबाय बेसेबां साम' सोबलायदों बिसोरो आयै आंनि हान्दो बिसोर बेफोरबायदि खालामलायखुमाबाय थायोमोन बबे गोथैसालियाव थाङोमोन नोंसोरलाय लाइजामखौ फरायनो होग्रोलाय बा सासेबो बिराद इन्टारेस्ट मोनथारदों खोमा होमबा आं फरायफिननोसै नोङो फैयोब्ला ओंखाम जायालासिनो फै आं गोथाव नारजि ओंख्रि लानानै थांगोन नोंनि फेभरेट आं मिथिगौ नोंनि हिनजाव रायखसिया नोंनो जेबो संनानै होआ गावसो सिगां जायो गावनि उदैखौल' नायो बे रायखसि सरि बे रायखसि नों मिनिगोन ना फरायगोन फराय नङाबा मिनिग्रो दे नाङा दे आं फरायगोन बे रायखसि हिनजावा गावनि उदैखौल' नायो बेनिखायनो आं नोंनि थाखाय नारजिजों साम'जों संनानै लानानै फैगोन नों बुंदोंमोन ना आंनि आखाइनि ओंख्रि संनायखौ बिराद गोथाव मोनो होननानै आं नोंनो नारजिनि ओंख्रि संनानै लानानै फैगोन नोंल' उदै खालि जानानै फै सानैजों जों ओंखाम दौलायगोन नारजि बुदां माथो मिहिगुन्दाथार आंनि सना बुदां आं नोंखौ जोबोद गोसोखाङो जेब्ला अखाफोर स्रां जायो नोंखौनो गोसोखाङो जेब्ला सिउ सिउ बार बारो होनबा नोंबो साननानै ला आं नोंखौ बिलिरहैदों होननानै जेब्ला अखा हादों अब्ला साननानै ला आं नोंखौ गोसोखांनानै गाबगासिनो दं होनना बे दैज्लां बोथोराव अखा हानाया बे अखासिनि मेगननि मोदैसोमोन आरो गोदाव सोराव आंनि अनजालु बुदां आं आरो मा लिरबावनो नोंनि फिननायखौ आं थाबैनो नेनानै थाबाय आरो गोथैसालियाव लोगो हमलायगोनखौ आं मिजिंथिबाय नोंखौ आं जोबोद मोजां मोनो अराय सम मोजां मोनो अराय सम गोसोथोयो जों सानैनि देहाया गोजान जादोंबाबो गोसोआ जोंना अरायबो मोनसे जायगायावनो थायो बै रायखसि हिनजावासो जोंखौ जानानै गारबाय आरो आं सानो बे रायखसि हिनजावा थैनायनि उनाव नरकपुरियाव जायगा मोनथों खेब्रै होनदों आरोना एसेनोसै नोंनि अखाफोर अखासि नोंनि जिउनि अनजालि अखासि नोंनि आद्रा गोसो थोनाय हिनजाव अखासि नोंखौ जेब्लाबो गोसोखांनानै गाबनाय नोंनि अखासि फैगोन जोनोमाव नोंखौनो नेनानै थागोन नोंनि अखासि जाबाय दे बाबाय आं लास्ट मोनसे दंबावो 143 नोंनि अखासि नामफासि आंथ' होनाखै आं फरायदोंसो नोंखौ होनाखै आं होमबा आंनि खामानिया जोबथ'बायना सोर बियो आं मिन्थियालै सोर अखासि मानो खोन्थाया मानो सोर अखासि खोन्थादो आरो मालाहाय आंखौ रायखसि नाम दोनलायदों बिनि हिनजावाथ' आंखौ रायखसि दोनदों नोंबा नोंनि लाइजामावबा मा होनहरफिनदों आंखौ मा होननानै बुंदों नोङो आंखौ आं जेबो मिन्थियालै आं गावनो मिनिनोसो ओंखारबाय सोरनि लाइजाम दिनै बाहले आङो ना ओंख्रियाव ना दिनै संख्रि गोसा बानलु गोसा ओरैबायदि संगोन ना जायाबा गवा नोङो आरो नोङो बेफोरबायदिसो खालामदोंना नारजि बुदां आंनि अखासिखौ दाबो खोन्थायाना सोर अखासि दाबो खोन्थायाना नारजि बुदां नोंबो बिदिथारा आं नङालै सोरबा सुथुरफोरासो आंनि फाइलाव दोनखुमादों खोमा एसेबां गोजाम लाइजाम आं मिन्थियालै बेबा आंनि फाइलाव बोरै थाखो नोंसोर मा जालायब्रालाय आं मिन्थिया जाबाय जोब्बाय थांखांनाय जाथायफोरखौलाय मानोथो लाबोबाय थानांगौ जायाखै जोबाखै दा बिसोरो लाइजाम लिरफिनबाय थायो बिसोर मा थिग गोदान लाइजामफोरखौ आं मोनाखैदां होमबा मा होनगोन आयै नोंथ' गावनि फिसालाखौ एसेबो रायनांगौ हाया आरोना आंखौबासो खोब रायगौमोन आखल गाज्रि होननानै दालाय नारजि बुदांखौलाय मानो रायाखै माथो बुंबावनो अहंकारि मानसिखौलाय थाबैनो बे लाइजामनि मेटारखौ फोजोबनोबा फोजोबदोसो नोंबो नारजि फिसा इलेक्सन खाथियाव जात खालामबाय थानांला नोंसोर हाफां आं मिन्थिमारालै गाबोननो फिसाफोरनि रिं सेरेमनि दङ बेफोरखौ नों पात्ता लायाखै नामा आं फिसाफोरनि थाखायसो दा जेबो बुंथ'वाखै बिसोरनि रिं सेरेमनियाल' जानानै थांथों मोजाङै मोजां बिनि उनाव नोंनाव खबर लाफिनगोन आं बे अखासिया सोर बे अखासिया अमा राजा मिथिगोन अमा राजानावनो सोंगोन आं बिनाव आरो मान सोंबावनांगौ जाखोलै बे आरो फंसेनि जायगायाव फंनै फंथाम बुंगोन गिदिं आं गावनो नायग्रोनोसैलै अखासिया सोर
मोनथिया बेयो अखासि आरे माबाफोर खामानि दङ नामालै गैया अबाव थाङो थाङै थां आच्छा बार थाइबानि लारा ओइ बुं आयो माला नारजि बुदांखौ बिदि आखलनि साननानै बोरैबा मोनलायथारबाय आं बाल्ला आंनि बमरुआबो बिदि जाबा मा जानांगौ दे आंथ' साननानैनो गोजांस्रिउ मोनथारबाय बाल्ला नोंबो मोजाङै थाल लाबानो जाबाय बिश्वास खालामजाया बिसोरखौ नायफा नायाबा बिसोरनि मबाइलखौ सेरफा सेरनानै नायाबा आंबो बिदिनो खालामगोन मिथिखौना दाना जोंना बमरुआ माबा हासुनो थांनायावबो मबाइल लाङो खिनो थांनायावबो मबाइल लाङो ओमफ्राय मबाइल सेरबाय थायो आरोना ओमफ्राय आं मा खालामदों होननानै सोंबा अफिसनि खामानि होननानै थायो गोदो अफिसनि खामानिबाबो इसेबां मबाइल नायामोन बाल होमबालाय मालाबा चान्स लानानै नायखुमाबानो जाबाय आरो ओमफ्राय नै गाबोन फैदे थाबनो जागोन दे गाबोन थाब फैबानो जाबाय दे एसे खामानिफोराव हेफाजाब होफैफाबानो जाबाय अके आं दसे थानानै अमा राजाखौ लोगो हमहैनोसै बर्थमिसा मालाय खोन्थागोन नोंनो हौवाजों हौवा खोथा लाखुमालायो मालाय हिनजावफोरासो खोन्थालायो इदिमोन होननानै रागा जोंलायबा हौवाफोरा इदि खोन्थालायाहाय मालाय खोन्थाग्राया खोन्थाखायो मा हौवा मा हिनजाव बेलाय बाथ्रा लाखुमाग्राबा लाखुमाखायो हिनजावफोराबाबो दे बेफोरखौ फोथाया आङो जायखिजाया अमा राजानाव सोंहैगोन आं सोर अखासि बियो जागोन दे होमबा आं थांनोसै दे दे आच्छा जेन्थ'खा मायाव फरायगासिनो दं नोंलाय आं डिग्री लास्ट इयाराव फरायगासिनो आदा दे जोबोद मोजां रेन्टआव थायोना न'निफ्राय फैयो रेन्टआवसो थायो आदा कलेज खाथियावनो थायो होमबा नङा आदा कलेजनि एसे गोजानाव जायो थांलाय फैलाय जि खस्थ' मोनो कलेज खाथिनि रुमफोरा जि दाम गोसाथार आच्छा बेनिखायनो मालाबा फरायला नामासो सानो फरायनांगौ फरायनायनि बेलायाव कमप्रमाइज गैया आच्छा साइकेल दङ ना गैया साइकेलखौनो रावबो सलाया मालाय स्कुटिसो सलायजोबो दे होमबालाय आं स्कुटि लानानै होगोन दे नंगौ औ नंगौ बिदा बुंबाय जेब्ला बिनानाव हिसाबै आंबो नोंनो स्कुटि गंसे होनोसै आरो थेंक इउ नों जोबोद मोजां आदा नोंबायदि बिदा गोदै मोननांगौआ खाफाल गोनांनिसो बाथ्रा जेबो नङा दे सम बिदिनो लोगो हमबाय थालायनोसै ना मा होनो औ आदा लोगो हमबाय थागोन दे नों फैसा थाखानि टेनसन लानाङा माबाफोर नांगौ जायोबा आंखौ बुंबानो जाबाय जागोन दे आदा दे जादो गुसु जासिगोन बियो औ आदा नोंबो जादो जोंलारि नों मा गाबनि बिबारखौ मोजां मोनो आं बेखौ मिथिया थेवबो आं नैबे गुफुर बिबारखौनो लाबोनानै होफैबाय नोंनो मानो बिबार नांगौ आंनोलाय नाङाबाबो लादो सिख्ला मानसिफोरा बिबार मोजां मोनोबालाय बेनिखायनो बिबार लानानै फैबाय आं एन्टनिय आं मोनसे खोथा क्लियार बुंखानि दे आं नोंखौ मोजां मोननो हाया नों आंखौ इसेबां खस्थ' खालामनानै प्रप'ज खालामबाय थाबाबो आं एक्सेप्ट खालामनो हानाय नङा मानो माने ओरैनो आंहा मोजां मोनलायथ'नो सम गैथ'आ दायो आंनि सिमाङा बेसेबांबा गुवार आं नोंखौ मोजां मोननानै आंनि सिमांफोरनिफ्राय आङो आन्दायना थानो गोसो गैया नाथाय आं नोंनि सिमाङाव गाब होनानै होफागोन नोंनि मोनफ्रोमबो खामानियाव आं नोंखौ हेफाजाब होगोन सिगाङावल'सो बिदि बुङो उनावहाय गासैबो सोलायलाङो जेब्ला जों रिलेशनशिपआव फैगोन बोसोरसे थागोन बोसोरनैनि उनाव गासैबो साननाय हनायानो जोंना गोरोबा जागोन एसे खोथायावनो नांलायनाय एसे खोथायावनो डाउट खालामलायनाय जागोन आं बेफोरखौ जेबो खर'आव थिखोना लानो गोसो गैया दा आंनि थांखिया बेसेबांबा गिदिर आं एनिमे नायनानै मोजां मोनो आं एनिमेयाव खामानि मावनो गोसो जायो बेनिखायनो आं गुबुन हादराव थांनानै जोंनि हादराव गैयै बुस्थुफोरखौ सोलोंनानै आं जोंनि जायगायाव जोंनि आसामाव आं लाबोनो गोसो जायो आं मिथिगौ आंनि सिमाङा एसेबांबो गोरलै नङा नाथाय आं मावलांनो नाजागासिनो आरो आंनि सिमाङाव आं रावखौबो इन्टारफेयर खालामहोनो गोसो गैया नों बहा थाङो नों मा खालामहैयो खालामहैथां आं जेबो बादा होआ उल्था नोंखौ सापर्टसो खालामगोन अन्नानै नोंनि सिमाङाव नोंनि सिमां सुजुनायाव आंखौबो बाहागो होफादो आंनि अननायखौ बोजबनानै लादो एन्टनिय आंनो साननैसो टाइम होबावनो हागोन ना जागोन दे आसा खालामो नों पजिटिभ रिसपन्सखौनो होगोन आयौ बाला एन्टनियसो नङामोन बियो औ एन्टनियनो मार नोंखौ प्रप'ज खालामलायथारदों आइयो औ आंखौ प्रप'ज खालामबाय थायो बियो आं एसेबां रिजेक्ट खालामबाबो मानिया मानोथो प्रप'जखौलाय एक्सेप्ट खालामा एसेबां माहाजोननि फिसाला लोगोसे नायनोबो मोजांथार आंहा टाइम लस खालामनो गोसो गैया सोरखौबा जुदि थार गोसोजों गोसोथोनानै बेखौ उनाव मोनहैया जाबा आरो एसेबां बोसोर मोजां मोनलायनानै आंनि बोसोरा जुदि आंनि मोजां मोननायनि टाइमखिनिया लस जायोबा बेनिखायनो आं मोजां मोननो गियो
मोजां मोननानैबो नायनांगौ बाल होमबासो एक्सपिरियेन्स मोनो सोर गाज्रि सोर मोजां बेफोरखौ मिथियोबा मोजां मोननानै नायनांगौ जाम्बिलाय आं एक्सपिरियेन्स खालामनो गोनां गैया आं गासैखौबो मिथिजोबखायो थामिस गथ'आ अभार स्मार्टदाय थांसो होगारगोन आं मालाबा आयौ बाला बिदि होननो हामाहाय मा दिनै फमब्र'खौ नायखुमानांगौआ बावनांसिनो दङ बाल्ला ओंखाम जानो फैया जादों बियो दाना अफिसाव ओंखाम जादोंना जायाखै नायखुमानि र' जों हिनजावफोरा गावनि हौवाफोरखौ मिथियोना सोलायदोंना सोलायाखै बेनिखायनो नायहैनि आं बाले मा खालामदों बियो अफिसाव माथो निउसावबो ओंखाराखै निउस फरायनायखौनो नुवाखै आं दासान्दि बेनिखायनो नायहैनि आं बाले नाजि भाइ कंग्रलै बिजामादै गोदान मोननायनि दाबा थेंक इउ होननांगौ ना मानांगौ जाखोबा दानि जुगनि गोसो थोलायनाय गाबोननो ब्रेकआप जागोन बे नायनोसै मा जायो गाबोन आसाम सोनानै होनोसै सानैखौबो बिनि उनाव गावस्रा मा डिसिसन लायो लाथोंसै बेबो नंगौ दानो हाबा होजायाना बिसोरखौ औ फरायनायानो जोबाखै बहा दानो हाबा होनांगौ बिसोरखौलाय आंथ' मानसिफोरखौ मा खालामो खालामथोंसो नंबायमोन बिमाया जोंना एसे अननाया बाराना रागा जोंबाबो बिमाफोरा एसे अननाया बारा जासिनथारो लोरबां जायो फिसाफोरनि थाखाय बिसोर औ बेबो नंगौ आच्छा मोनसे खोथामोनलै मा खोथा नोङो सोरबा अखासेखौ सिनायो नामाब्रा अखासि ओइ सिनायालै आं जोंहानि न'आव अखासिनोनो दावराव जागासिनो दङलै दाबा सोर अखासि जाखोथाय आंनि गोजाम फाइलाव हाफाङा अखासिनि लाइजाम मोनदोंलै दा बे अखासिखौ आं सिनायानो आच्छा लाइजामा नोंनि मुङाव नामा ओरैनोथ' बुदां लिरदों बुदांबालाय नोंनो जागोन बेखौनोथ' गोनो गोथो जाबायलां आंथ' एसेबाबो आइडिया थानांगोन ना गोदोनिबाबो गथ' गथाय गैयिनि समनिबाबो नाथाय गैया गोसोआवनो गैया आंहा सिदा खोथा बुंनो थाङोब्ला अखासिजों आंहा सोमोन्दोआनो गैया दा बे हाफांखौसो माबोरै बुजायगोन आं नंगौ नामा आं हले बुस्थुखौ खोनासङोसोलै मा बुस्थु होनना दा बे अखासिखौनो लानानै दावराव जाबाय थासिगोन ओजों गाबोन गथ'फोरनि रिं सेरेमनि दा बे अखासिनि गन्डगला जाना गारबायना टेनसन लाना दे गासिबो थिग जाजोबगोन दा आं बेखौनो नोंनिफ्राय हेल्प बिनो सानदोंमोन आं मा हेल्पब्रा अखासिनि लाइजामखौ नोंनि होननानै लानो हागोन ना मा होननाय जाखोब्रा गसाई आं लाइजाम लिरफेरासैलै नङाबा दावराव खालामबाय थागोनलै हाफाङा आं गाव मिथिनायमोनबाबो जेबो नंलामोन नों बुंनो हागोन ना अखासिया नोंनि मोजां मोननायमोन होनना सोमस्रिया बांद्राय जेबो होननाय नङा दे आंनि बायदि दावराव खालामग्रा नङा सोमस्रिया बेनाबो गाब्बा हां थाथालायग्रासोब्रा गाब्बाथाय गन्थंथिंबो गाबगोन खुगाथिंबो गाबगोन खोमाथिंजायनिफ्रायबो गाबगोन मेगननियाथ' ओंखारबाय थाखायो र'नो अन्नानै आंखौ हेफाजाब होदोब्रा मा जानो जाबानो जाबाय दामि गोजा दङ बेखौ लोंहोगोन आं जौजों बुरखायबा आंहा एसे दुरबल जायोना दे होमबालाय बे अखासिनि लाइजामा आंनि होननानै लानोसै आं दे होमबालाय जोंहा न'आव दाहाय थां दे आच्छा दे होमबालाय सोर अखासि बियो खोन्थायागौ मानि आङो बेनो ओंखाम गोथाव ओंख्रि गोथावखौनो जाहोआ आं हाबा जाखांनायनि उनावबो सोर हिनजावजों साम' सोबैबाय थानांगौ बियो गोथैसालियाव आंखौ गारनानै बिदि खालामहैबाय थादों आरोना बियो आं गारा बेखौ अखासिखौ मिन्थियागौ मानि आं बेखौबो मोजाङैनो थानो होआ आं फैथोंल' बियो ओंखाम जानो ओंखाम जायालासिनो ओंखारलांदोंना बियो दा ओंखाम नागिरफैबानो बियो ओंखाम बेलेगाव जादोंबाबो मिन्थिया आङो बे ओंखामखौ जाथारनांगौ बियो दिनै बावगारदोंना बियो अखासिखौ आंनि ओंखाम ओंख्रि संनायखौ जाबानो बियो गोसोखांगोन बियो सोर अखासि हेलौ आयै आं मोजाङैनो दङ गाबोन फैगोन ना आसाम सोनायाव जागोन दे गासैबो थिगैनो दङ दे आयै हेमा राजा फावगालि नों माबोरै मोनदों जों सानैखौ गाबोन अफिसियेलि एंगेजमेन्ट खालामसिगोनखौ बिराद मोजां मोनदों नाथाय मोनसे बाथ्रा जाबाय आरोना आंनाव आसाम बायनो फैसा गैया नों बेफोरखौ सानबाय थानाङा ना बेफोरखौलाय जोंहानि आइ आफामोनानो मेनेज खालामजोबगोन ना होमबाबो आंनाव फैसा थाइसेबो गैया मा गैयानो आं देनां खामानि मावनानै होफिनजोबगोनलै जोंहा देनां खामानि मावनानै सानैबो होफिनगोन ना आच्छा थारमाने लादो फावगालि आफा नोमायालाय रागा जोंनानै बखिगासिनो हारसिंनो माबा मिबि जारलासोलै नोंखौ नेगासिनो दं खोमा ओंखाम खुरना लानानै मा जाबावगोनब्रा बेजोंबो ओमफ्राय आफा अखासिखौ नों सिनायमारा आरो ओहोलै आं सिनाया दा बे खोथाखौ नोंसा नोमाया बुजिया माथो सोरनि खोथाखौ लानो दे नोंनिबा मा सानो
आं मालाय माथो बुंबावनोब्रा जोंहानि आफायाबो देन्जार ना मेसेज गेलेखुमानायाव बेनिखायनो नोंसा आफाखौ बुंनो हाथ'लां आंबो बेखौनो सानदों आंलाय लायसिगोनसो खोमालै सानैजों नोंसो हागोन बिसोरखौ बोखानो आंथ' गिनानैनो खाथियावनो थाङा इसोर नांलायबाथाय आंलाय मा हानांगौ जाखोब्रा नों साहस गोराना नायनि लायला जामायला आं साहस गोरा औथ' आरो नों साहस गोराना थाव होमबालाय अखासिया सोर नै फैग्रोमोना जालायबायलै नों बायदि थगायसुलाखौ आं माबोरै फोथायनो बे नोंनि हिजरा लोगो अखासिखौबोथ' नों सिनायामोन नङा होमबा अखासि मुंनि नामखौनो खोनाफेराखै जालायथारो आरोना नों जिबायदि रागा जोङोलै नोंनि रागानि थाखायनो आङो माबेबा खोथाखौ खोन्थानो गिलायलाङो बाहानाया आं हले मोनथियादै अखासिया सोर जाय आंखौ रायखुसि नाम दोनलायदों आफां बे लाइजामा आंनि नङा सन्थलानिसो मा औ सन्थलायासो अखासि मुंनि सिख्लाखौ गोसोथोयोमोननो बिनि उनाव हाबा जाखांनानै मोनलायलायासै सानैबो गावस्रालायबाय नंगौना नङासै फोथायाबा सन्थलानाव सोंना लाबानो जाबायब्रा आं सन्थलाखौ लिंहरदों र' दसे थानानै फैगोन बियो न'आव एसे खामानि दङनो लिंहरलाय बेसेबां सैथो आंबो नायनो आफा जोंलारि बिफा फैदों दे बेवहायनो लिंनानै लाबो आरो सियार गंसे लाबोफा जागोन दे नायथारनि मा बन्दबस्त खालामखुमादों नोङो सिं मा बन्दबस्त खालामनांगौ जाखोब्रा आंलाय सन्थला जिराय धन्यबाद सन्थला नों अखासिखौ सिनायो औ सिनायो मा जायो अखासिया नोंनि माने गोदो सेंग्रा सिख्ला समाव एसे मोजांलायोमोन आरोना जों नोंलाय माथो रावखौबो गोसोखौनो थोफेराखै जौनि अनगा आं गोसोथोयोमोनलै आच्छा नोंबो थगायलायो आरोना नारजि बुदां बायदि गसाय बिदि नङालै मालायनि गोसोथोनायखौलाय नोंनोलाय मानो खोन्थाबाय थानांगौ जाखो मालाय गोसोथोलायदों सिरि गोसोथोलायखोमादों बेखौ नोंनो खोन्थाबाय थानांगौ आरो ओमफ्राय बे अखासिनि लाइजामा नारजि बुदांनाव बोरै सफैखो माने अखासिनि लाइजामा आंनाव सानसेखालि दङमोन आरोना माबायदि दङमोन माने अखासिया आंनो हरदोंमोन लाइजामखौ अखासिनि लाइजाम फरायफुबाय थानाय समावनो बारहुंखा फैनानै होदोंलै ओमफ्राय बारहुंखा बारनानै लाइजामा बहा गलांखो फाथा गैला गासिबो लाइजामानो गैला जाजोबदों आरो ओमफ्राय बे बारजों गलांनाय लाइजामा नारजि बुदांनि फाइलाव बोरै थ्रोब हाबफैखो गोसोखांबायलै आं हापां बे लाइजामखौ आङो आंनि कागजफोरसो खोमानानै थिखांनानै दोनहैदोंमोनलै बांद्राय नायबाय थायासै आं आच्छा ओमफ्राय सन्थला नोङो हाबा जाखांनायनि उनावबो नोङो बे हिन्जावखौ लोगो हमखुमाबाय थायो आरोना लोगो हमखुमाबाय थायो नोंहा एसेबो सोमस्रिनि फारसे साननाय गैया मानो गैया जानोब्रा सोमस्रियानो आंनि थार मोजां मोननाय आंनि हिन्जाव मानो गैया जानोब्रा सोमस्रिजों आंजों गोदो गोदायनिफ्रायनो गोसोथोलायो ओमफ्राय अखासियाबो माने सिमाङावसो लाइजाम लिरोलै आङो मोगथाङाव लिरा माने सिमाङाव बै मानसिफोरा उन्दुनानैनो थाबायनाय बेमार मोनसे जायोना आंनाबो बिदिनो सिमाङाव लाइजाम लिरनाय बेमार मोनसे दं माने उन्दुनानैनो लाइजाम लिरो ओमफ्राय मोगथाङाव जायो ओमफ्राय बे लाइजामखौ सोरनो हरो नोङो माबोरै हरो फुङाव आङो बम्ब्रनो होयो बम्ब्रनो आंनि पियनब्रा माने अखासिखौ बम्ब्रआबो सिनायो नंगौना होमबालाय बम्ब्रमाखौबो लिंहरनांसिगोन ओइ फावगालि आइ फन खालामहरलाय आदै बम्ब्रखौ जागोन दे मा जाबावलाय सोर सैथो बुंदों सोर नंखाय बुंदों मोनथिगोन दिनै मोजांनो नोंसोर आंखौ जेसेबां थगायनो नाजाया मानो आं मोनथिखागोन सानसेबाबो नायबायलाय था नै बे हाबाखौ नोंसोर थगायनो हायाथ' हे गसाय नारजि बुदां मा जाबावनांगौ जाखोब्रा थगायनो बारा रोङासैलै आङो दहाय नों फनाव खोन्था हरनानै रिहार्सेल खालामबाय थाबाबो मुखस्थ'आनो जाजोबासैलै मोनसे थगायबा हाजारथा थगायलांनांगौ जायो नुबायना आरो बिदियावनो मानसिया जाम्ब्रनांगौ जायो थगायदावनोनो नाङालै बेनिखायनो दा बेराफारसेथिं बे अखासिया सोर जाखो बेखौथ' आं मिथिलाना बेथिंजाय जाहैबाय प्रब्लेमा आं नों मा होननो थिनदों बेखौल' होनबायलै आं दा बोरैबा खुगानिफ्राय बम्ब्रबो फैलायलांबायब्रा हाबांखौ थगायनो हानाय एसेबां गोरलै नङालै बेलेगखौ हाबाबो हाबांखौ हायालै बेखौ थगायनो सिगां मिथिग्रोना थाखायो दा बम्ब्रखौबो खोन्थाबा बुजिगोन नालै मेसेज हरखुमानि र' दे होमबालाय हे गसाइफोर मायाव गाब्र'लायखो नैबे सन्थला खाफाल जिलाया ओरैनो सन्थला खाफाल जिला नंमारालै होबायना मायाबा गाब्र' फैलायबाय दे होमबालाय नायबाय दङबा
लाब्रा बड' कार्टुन सिजन 2 सेकेन्ड चेनेलखौ साबस्क्राइब खालामहैदो माथो 100Kआनो जादोंला माथो साबस्क्राइबारानो बारायनो रोंलालै बिदिब्ला गिभअवेखौ बोरै होनांगौ जाखो दोनथ'नोसै नामा गिभअवेखौ नोंथांमोना इन्टारेस्ट गैयाब्ला जुदि दङबा 100K खालामना होदो दे गोबाव जों 100K जायोब्ला जोंहाबो लस जायोना बेनिखायनो थाब थाब खालामबा मोजां